सना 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 मा जादों मानो गाबदों नों मानो गाबदों खोन्थाना दे सना आरो खबरफ्रा बोरै दं देना मा जादों माबार खोन्था सना खबरा गाज्रिसो सना खबरा गाज्रिसो मा खबरा गाज्रि औ सना अब्ला नोंखौ फसायलांबाय नामा हौवा गोदाना औ सना ओमफ्राय नों बेखौ फसायाखै होनना बुङाखै नामा सना बुंदोंमोन सना अब्लालाय मा जाखो आइयानो अख्रा जोंना सना खोन्थाबाबो जेबो बुजिया आइयानो जबरदस्ति आंखौ हाबा जाथारनांगौ होनना बुंदों सना आंलाय मा बुंबावनो सना नों हाबा जानो राजि दं नामा बेजों नों राजि दङब्ला आं जेबो बुंला आं बिदिनो थासिगोन नों हाबा जाबानो जाबाय नोंनि हाबायाव आं थांनानै मोसाहैगोन नोंनि हाबायाव दालि ओंख्रि ओंखाम रानना हैगोन आङो सना खिफि हंला नों मानो बिदि बुंदों आंखौ आरो नों मानो बिदि साननो हाखो आंखौ आं गुबुनजों हाबा जागोन नोंखौ गारना सोरबा हो आं नोंखौ गारनो हाया सना आं नोंखौ गारनो हाया नों मानो बिदि बुङो आंखौ हो नोंना नोमाया आंनो हराब्ला आं नोंखौ बोरै मोनगोन सना हो हरनाय हरनायखौ आं जेबो मिन्थिया सना थेवब्लाबो आङो नोंजोंसो हाबा जागोन ओखि होनबालाय मा खालामनो सना दा मोनायावनो फैदो नोङो खारखुमानानै आंजों आं नोंखौ लामायाव नेना थाबाय थागोन हर गेजेराव फैदे सना औ जागोन दे सना आं खारखुमानानै थांगोन नों आंखौ लामायावल' नेनानै थाबाय था सना जागोन दे जिउ ओमफ्राय गाबोन अखानायबानो मन्दिराव सानैजों जुलि लालायनोसै जाया होनबा सना जायो सना दे बिदिब्लालाय रेडि जाखादो सान हाबनोसै नै बारा गोबाव गैला औ सना जागोन दे बिदिबालाय दोनथ'नोसै औ दे सना दाहाय फन हर ओंखारबा औ दे सना दोनथ'सै बायथ' दे ओखि बायथ' जाखो मा दाबो सफैया बेलाय फैगोन ना फैया जाखोब्रा फैनाय नंला खोमानदांलै बे आंखौ थगायबाय बेयावनो जिरायना नेबाय थानोसै थेवबो दसे सम फैयाबा फैया कल खालामनानै खोन्थाहरबानो जायोमोन आंखौ गोदाव सोराव नेहोबाय हा सनाया बेयावनो दं खिफियावला ओइ नाहरलाय आं फैबाय सना आं फैबाय हो सना फै माबार फै औ थांगासिनो सना आं नोंखौ थांबायसो सानदोंमोन थाङाखैलै सना नोंखौनो नेबाय थादों आङो मानोथो एथ' गोबाव जाया नोंलाय आं ओंखारनो हायाखैमोन सना आइ दंमोन दे जाबाय थेवबो जेबो अरजाला दे जिउ माबा मन्दिरथिंजा थांसै थौ सना थ' नोंसिनि न'आव थांनानै थाहैग्रोनोसै आं गियो मन्दिराव थाहैनो लामा सामायाव नुसनलाबायबा आइया आंखौ नागिरलाबायनायाव दे अब्लालाय सना थौदो जोंनि न'आवनो औ थौ नांगौबा गाबोन फुङाव सोरांसि मोन्दिराव थांगोन फैदो माबार सना सिरि खारखुमालांसै बेयाव बारा गोबाव थाजाया बेयाव गाज्रि मानसिफोर थाबायो थौ सना आं गिबायसो गिनाङा सना फै आं दं बे सेंग्रायाथ' जोंनि गामिनिसो आरो इमान हर गेजेर 12थायाव सोर सिख्लाखौ लाना फैदों बेलाय खोन्थाखुमानानै थाखा जानांगोन साबद्रायबाय दे गथ'नाया दासो न'आव दंना गैया नोंलाय हा ना बहाबासो खारखुमानानै बेरायखुमाबाय बेलाय फाग्लि गथ'आ ओइ लामब्रे आयै सिनबावा फाग्लि गथ'आ न'आव दंना गैया बेलाय फाग्लिया दा गोदोनायाव हमनानै सरसोमहैगोन आङो न'आव दंना गैया बेलाय ओइ गथ' र' सारिखौ थांना नायखुमानि आङो रुमाव दंना गैया बिगुरा हले जिजोबखागोन बियो जुदि गैया अब्ला लामब्रे आइ सना हाब मा सिरि रुमावबोथ' गैया मानसियानो ना बाथरुमावसो दंबाय बायो गाबज्रिबावसां खनसे आइ सना ओंखारबोलाय फाफि गथ'आ न'आव गैमारा बिदियावनो रागा जोङो आङो बहा थांखो बेलाय फाग्लियालाय आयौ संफोरनो हाबा दङ बहा खारनानै थायखो बेलाय फाफि सुनि गथ'आ बे फाफि गथ'आ गलाम सेंग्रानावनो खालामथारबाय बे फाग्लि गथ'आ गलाम हौवाखौ मा नायनि गोसथोलाबायनांगौ फाग्लि गथ'आ लावथिसो मोनगोन र' बे ओइ फिफा
ओरै फैनाय गोख्रै मा जाखो मा जाखोसो होनदों नोङो फाफि बोरो हो लामब्राया बहा थांदों थोद आं मिथिया मालायबा बहा थांदों लोगोनाव थांदों खोमा नङा बे जानो हाया लोगोनाव थाङाखै बे आंनिबा गावनि गोसोथोनाय गलाम सेंग्रानावसो थांदों बे आंलाय मा मिथिगौ दुर फाफि नों जेबो मिथिया फिफा जालायनानैबो खालु बोलाया फिसाजोफोरखौनो जेरैखि जायाबाबो बे गथ'खौ लायथारनांगोन लामब्राखौ नङाबा आहा मान सनमान सेस जाथारगोनहाय गुन्दा फाथायनानैबाबो थिनहरगोन आं र' नागिरनो हामालै बिमा मा गुन्दा फाथायलाबायनांगौ आं जेबो मिथिया हेल' गब्दा माबे मा खामानि गब्दा राजा नों आंनि मोनसे खामानि मावना हो दिनैनो दानो बेनि थाखाय आं नोंनो बेसेबां नांगौ एसेबां फैसा होगोन नों बास आं थिननाय बायदि खामानिखौल' मोजां मावबानो जाबाय जागोन दे मा खामानि बेलाय खामानिया खोन्थादो आंहा फिसाजोआ गोमानानै दङ ओमफ्राय दा बेखौ नागिरनानै जेरैखि जायाबाबो लायथारनांगौ दिनैनो दानो बहा थाङामोन मानसिया गोमालायनाय आंनि सन्देहआव आंनि फिसाजोखौ सासे सेंग्राया लांफैदों आंनि सन्देहआव बियो बे हले राइट खोथाखा नोंखागौ बे खिजानाय फाफि गलाम सेंग्राजों खारफालांदों आंनि फिसाजोआ बेखौ जेरैखि जायाबाबो बे सेंग्रानि न'खौ नागिरनानै लाबोथारनांगौ जोंहानि आइ सनाखौ मावनो राजना खामानिखौ बेल' खामानियाबो औ आरो नोंसोरजों लोगोसे आंबो थांफागोन दे खिफिसो बे खामानिया आंनि थाखाय जुदि बे खिजानाय सैमानि फिसाया हरा होनोब्ला डाइरेक्ट सेलटेप खालामनानै गोजौआव थिनहरनांगौ बेखौ बुजिबाय दा खोथाखौ गब्दा राजा सिन्था लानाङालै फैदोल' नोंबो औ थांगासिनो आं आरो फैसाया रेडि दोनखा जागोन दे नोंसोर बेखौ जेबो टेनसन लानाङा दे दोनबाय औ दे गब्दा राजा थां नोंसोर बैथिं नागिरहै जागोन मेडाम आं बेयावनो नागिरगोन दे ओइ बोराय नों सासे खानाय थंब्रेब्रि हिनजावखौ बहाबा खारलांनाय नुदों नामा नोंसिनि गामिफ्राव होद मा खानाय थंब्रिब्रि हिनजावफ्रा ए जाम्बा बोराय नै बे आंनि बायदि आंनिखौ नुवाखै आंना थंब्रे नङा फाग्ला बेबायदि थंब्रेब्रेनो जाम्बा आंनि बायदि सासे सिख्ला नुदों नामा बहाबा लामा सामाफ्राव होद आं नुवाखैलै दे अब्लालाय तास मा जातनि बुरिलै बियो सनमानानो गैथारा एसेबो सोरबाफोर होदोलै गरसे गरनै बोराय मानसि आथिं आखाइ मावनो हाला सोरबाफोर होलांदो आइफोर आफाफोर दंबा होलांदोलै फिसा साननायफ्रा जाफुंथारगोन होलांदो गरसे गरनैबाबो आंनि साननायखौ जाफुंहोनो गोहो गैया नोंहा बोराय मानो जाफुंहोनो हाया जानो फिसा होलांदो गरसे गरनै अब्ला आंनि खामानिखौ नों जाफुंहोनो हागोन नामा बोराय दे बुंगोरल' मा खामानि नों मैया दाखालिफोर सासे सिख्ला गथ' आंनि बायदि खानाया थंब्रेब्रेनो नों नुबाय बायदों नामा बहाबाफोर लामा सामाफ्राव नोंथ' लामा दथायाव जिरायनानै थाबाय थायो दे खोन्थासाय बहाबा नुदोंब्ला जुदि नों खोन्थानो हायो अब्ला मा नांगौ गासिबो मोनजोबगोन नों नाथाय खामानिया जानायनि उनावसो जागोन दे सासे सिख्लासा गथ' खानाय थंब्रेना औ नुदों नामा बहाबा नुनायाथ' नुदों मैया मोनायाव मा दे खोन्था माबार नाथाय बेजों लोगोआव सासे सेंग्राबो दंफायोमोन नंगौ नों थिगखौनो बुंदों ओमफ्राय नों बे सेंग्राखौ सिनायो नामा बहानि बे जोंनि गामिनिनो मा गामि नोंसिनालाय बे थेङाफारायावनो दङ मुङा बिनि खिफि हंला होनो बे सेंग्राजों बे खानाय थंब्रेब्रे हिनजावा मैया मोनायाव खारफालांदों आं नुनो मोनदों मैया मोनायाव आं दंमोन खिनो थांनायाव हर गेजेराव जाबाय दे नोंनो मा नांगौ आंनाव बिबानो जाबाय नाथाय खामानिया जानायनि उनावसो मिन्थिनानै ला जागोन आं बेयावनो थाबाय थाखायो आरो नोंनि बुंनाया नंखाय जायोबा होफैयालासे थायोबा बाथ्राया बोरैबा जागोन दे आंखौ नुनायाव दद्र नुयो बोराय नुयो नाथाय आंदि बेसेबां सक्तिशालि बेखौ आंसो मिन्थिगौ बोराय बारा लेक्सार मानि नाङा नङा सानदों नामा उनावसो बुजिगोन जुदि आंनि बिनायखौ आं मोना अब्ला दे बोराय जाबाय दे हेलौ गब्दा खबरा मोनबाय नों गोख्रै थेङाफारायाव थां आंबो थांगासिनो मुङा बिनि खिफि हंला गोख्रै हमना दोन मानसिखौ आरो हिनजावा लाबोनांगौ आंनि फिसाजोखौ बुजिबायना खोथाखौ औ मेडाम जागोन दे दोनथ'दो अके मेम थाब फैदोलै सना सानजौलायलांबायसो टाइमा गैला माबार ओंखारबोदोलै जाबाय थौदो सानजौलायलांबायसो माला फुङावनो थांनो होननाया थौदो दाबो जेबो नङा माबार थांनोसै मन्दिराव सना ओमफ्राय आइयाबो लेंहरदो माबार औ आइ ओंखारबोद' माबार फैदोलै मासे लेट नोंसोर सयथिबायै जालालै थौ जाबाय फिसा थौदो आरो बाबायालाय बोरो
नोमफाया खामानियाव थांबाय फिसा थौदो बे थांनो सोलाबनाय नंला थौ बिदिबालाय माबार मन्दिराव थांगोरसै फैदो लामब्रे फिसा मन्दिराबो बेसेबांबा गोजानाव बावसो थौ माबार आया सना मानो थाथ'खो थाब थाबायलै सना आं थाबायनो हाला सना आथिं साजोब्बाय ए मा जाबावगोनबा है फै फै माबार बामखांना लांसै आं होनबालाय सनालै आं गोसोखौ बोरैबा मोनगासिनो गिनायनो बोरैबा सुख मोनथाराखै आङो जेबो नङा सना बेफोरखौ जेबो दासान दे फै सना थाबायनो हायाबा बामखांना लांसै आं दे होनबालाय सना फै औ सना आयु मासि गिलिरब्रा सना मासि गिलिर बिदिबा आं बोरै थाबायनो हानांगौ आं मिन्थिया मा जाबावगोनबा सयथिबो जारलासोलै नोंजोंबो फैदो फिसा माबार थेवबो खस्थ' मस्थ' ओइ सैमानि फिसा थाथ' हो ओइ सैमानि फिसा आंनि फिसाजोखौ मानो खावना लाबोदों नोंलाय नोंनि आइ फैदों लामब्रे दानाबा मा जाबावनांगौ दे हो आं ओंखायनो गोसोखौ थिग मोनखायाखैमोन गोसोखौनो बोरैबा मोनबाय थाखादोंमोन आं गिलिरनो दा फैमारबावबायसो आइया दाना मा जाबावनांगौ जाखो सना दागाब सना दागाब नों जेबो जाया आं दं आइ खाफि सैमानि फिसा गोदै लेक्सार मारिनाङा आंनि फिसाजोनि सिगाङाव आंनि फिसाजोखौ बानाय लेबोदो नोङो लाजियाखै नों सैमानि फिसा गोख्रै हगारनोबा हगार आंनि फिसाजोखौ दाबाम होनदों बुजियाखै नामा आरो हगारबावाखै लामब्रे मा जाबावनांगौ सना ओंखारथ' दसे सनालै आं गिबाय गिनाङा सना आंनि खिथु उनाव था ओइ गथ' नों बारजिवथारदोंना बे गलाम हौवानि बारजिवथारदों नोङो फाफसि लाजिया नोङो इमान मालदारनि फिसाजो जानानै गलाम सेंग्राखौ गोसथोनो हा फै गोख्रै न'आव नोंखौ लांनो फैदों आङो गोख्रै थौनोबाथ' आयै नों मानो आंखौ लांनो फैदों आं खिफि हंलानि अनगायै रावजोंबो जुलि जानो हानाय नङा आयै रावजोंबो जुलि जानो हानाय नङा ए सालि बिदिसो बुंबावदो नोङो आंखौ लासिंसिं खालामनो नागिरदों नोङो फाफसि गथ' फै गोख्रै माबार मोजां मथे फैनोबा फै आरो नङाबा बोनानैसो लांसै नै फैखा माबार ओहो आं थाङा आयै आं थाङा मा थाङा बेलाय हा सालि बे गलाम हौवाखौनो लांसै नोङो फाफसि खि गैजा रोङैखौनो फाफसि लाजिया नोङो नङा बिदि दा बुं आयै जोंहाबो गावनि आथिङाव थांनानै थानो थाखाय राहा दं आयै राहा दं मा आंखौ आयैसो बुंलायलायबावदो नोङो फाफसि सैमानि फिसा मा राहा दं नोंसिनालाय गलामनि मानसियालाय ना जानाय लोंनायानो थिग मोनजायो ना गाननाय जोमनायानो थिग मोनो मा राहा दं नोंसिनालाय मा राहा दं थेवब्लाबो लामब्रेखौ दालांसै आयै लामब्रेखौ दालांसै लामब्रेजों आंजों दिनैहाय जुलि जानो गोनां दं जोंहा मा जुलि जानो नोंसोर जुलि जानोसो नागिरबावबायमोन औ ओइ गद्दा आरो थारगज माखौ नायबाय थादों नोंसोरलाय आंनि फिसाजोआ बोदो गोख्रै राइट नाउ जागोन बस आरो जुदि हौवाया हराब्ला सिलाइजों गावथार खोथा गैया गावथार थुख्रा खालामजोब गासिखौबो बिमा फिसा सानैखौबो उराय होजोब दिनै सोरगोआव थांहोनांगौ बिसोरखौ सालाफोरखौ खोथा मानियाखै बिसोरो आंनि फिसाजोखौ बोना लाबोदों जागोन बस सिन्था लानाङा ओइ सेंग्रा सिख्लाया जोंनो हर नङाब्ला नोंनि नोमा आरो नोंखौ गोजौआव फिउ थांहोसिगोन नङाबा आयै नों मानो बिदि खालामदों आयै नों आंनि खुसिखौ नायनानै थानो हाया नामा आंनि खुसिया खिफि हंलायासो बै नोंनि नायनानै दोननाय सेंग्राया नङा आयै बुजिनानै ला आं खोनासंनो बाबायलै बेखौ उरायदाव होदो नामा गद्दा राजा जागोन बस खिफि हंला फिसा हरदो मालाय धोनि न'खरनि सिख्लाखौ हास्थायनानै मोना फिसा जों गलामनि खावरिनि मानसिया हरदो फिसा हरदो नांगौबा जों दुखु खस्थ'खौनो सहायनानै थानोसै फिसा हरदो आयै मा बुंखो नों औ फिसा नोंखौसो बुंदों हरदो फिसा हरदो लामब्रे आं नोंखौ आंनि बिखानिफ्राय गोजानाव दोननो सानाखैमोन नाथाय दसे समनि थाखायबाबो नोङो थांथ'दो सना मा नों बेफोरखौ मा बुंदों आं थाङा सना आं थाङा आं नोंखौ गारना थांना थानो हानाय नङा सना थांना थानो हानाय नङा बेफोर उनाव जागोन सना नों दसे समनि थाखायबाबो थांथ'दो मा नोंबो आंखौ थांनो थिनो बाल आं थाङा होनदों बुजिया नामा सालि फै माबार फै खिफि हंला फै सालि फै सना आंखौ बावनो नाङा माब्लाबाबो जिउ आंखौ बावनो नाङा आं बावनो हानाय नङा सना आं बावनो हानाय नङा खिफि हंला सना ओइ सेंग्रा दलद थानोबा था नङाबा उरायदावगोनबो फै सालि माबार खि जानाय साला गलामखौ गोसथोनो मोनफेरैनि फिसा फिसा थौ न'आव थांनोसै
मालाय गोनां गिदिर न'खरनि मानसिखौलाय जों बायदिया हास्थायबा बहा मोननो फिसा बहा मोननो थौदो न'आवनो थांफिननोसै फिसा न'आवनो थांफिननोसै औ आयै थेवबो आङो लामब्रे नङाबा थांनानै थानो हानाय नङा आयै थांनानै थानो हानाय नङा खिफि हंला आंखौ दाबाव माब्लाबाबो आंखौ दाबाव सना आंखौ दाबाव जागोन दे सना आं नोंखौ बावा सना थौ थारगसआव आवगायदो दे बस गारिया फिथिंहैदो थां अके बस खिफि हंला सना सिखारदो फिसा सिखारदो थौ थांफिननोसै न'आव गाबना गावनि देहाखौ लोरबां दाखालाम फिसा मालाय गोनां गिदिर न'खरनि मानसिखौ जों हास्थायबाबो मोननो थांखाया फिसा मोननो थांखाया थेवबाबो आं बेनि अनगायै थांना थानो हानाय नङा आयै थांना थानो हानाय नङा नों मानो बिदि बुङो फिसा नों गैयाब्ला जों बोरै थांना थानो हागोन हो बिदि दाबुं नों फिसा बिदि दाबुं गोसोआ दुखु मोनो फिसा थौ थांनोसै फिसा सिखारदो थौ आयै थौ अब्लालाय फैदो आयै थाबायदो थौ फिसा थौ था नोङो फाफि गथ' जेरावबो ओंखारनो मोना नोङो नोंखौ दर फांथेनानैसो दोननोसै आङो आरो जेरावबो दा ओंखारलांखा मोनथिबाय गाबोननो हाबा दं नोंनि फुङावनो जुदि खारखुमानो नागिरबावोब्ला नोंनि गोसोथोनायखौ फिउ गोजौआव उरायदाव होगोन मोनथिबाय दा गोसोआव लाखि मैया बारग'नायखायसो बारग'नाय नङाब्ला उरायदावखाबायमोन मैयानो मोनथिबाय दा आरो गाबोननि हाबानि थाखाय मोखांफ्रा साफा खालामनानै लाखा आं बेजों जिन्दगि हाबा जानो हानाय नङा खिफि हंलानि अनगा नांगौबा आं गावनि जिउखौनो गावनो फोजोबनानै लागोन थेवब्लाबो आं आइ नायनाय सेंग्राजों हाबा जानो हानाय नङा हाबा जानो हानाय नङा दा खिफि हंलायाबा मारै दं बेबा आं बायदि दुखुआवनो दङ खोमा बेबो आङो खोरखिजों बार'नानै बेखौ लोगो हमहैनांसिगोन जेरैखि जायाब्लाबो आं हाबा जानो हानाय नङा आइ नायनाय सेंग्राजों आं खिफि हंलाजोंसो हाबा जागोन आरो खिफि हंलाखौ मोनाब्ला आं थैगोन जायखिजाया थांनोसै आङो खोरखिजों खारखुमानानै खिफि हंला मानो फैफिनखो आंनि खाथियाव दा फैसै नोङो थांदो नोंसिना नोमाया आंनो हरखानाय नङा नोंखौ हरखानाय नङा थांदो सना दा फैसै मानो फैबावदो नोंलाय आं जिउआव नोंनि फारसे हांमा थालांसिगोन सना हांमा थालांसिगोन नों मानो बिदि बुंदों सना आं नोंनि अनगायै थांना थानो हानाय नङा सना नोंनि थाखायनो आङो दिनै खारखुमानानै फैलायलायबाय आं थांना थानो गोसो गैला सना नोंनि अनगा आरो आङो नोंखौ बे जोनोमाव मोनाब्ला थैगोन सना आङो थैगोन आरो आङो बे जोनोमाव नोंखौ मोनाब्ला सना रावबो सेंग्राजों जुलि जानो हानाय नङा सना रावबो सेंग्राजों जुलि जानो हानाय नङा आंबो सना नोंखौ बे जोनोमाव मोनाब्ला आंबो थैगोन आरो रावबो सिख्लाजों हाबा जानो हानाय नङा आङो सना हाबा जानो हानाय नङा नोङो नोमायाथ' आंनो हरखानाय नङा नोंखौ हाजारखि बुंब्लाबो बेखायनो थौदो सना सोरगो मायापुरि रायजोआव आलो गोजोन सुखु गोजोनै रायजो जायै दिनि सना रायजो जायै दिनि आं बे जोनोमाव नोंखौ मोनखाला सना नोंखौ मोनखाला आरो नोंबो आंखौ मोननाय नंला सना बेखायनो थौदो सना औ सना जोंनि मोजां मोनलायनाया मोगथां मुलुगाव हांमा थालांसिगोन सना हांमा थालांसिगोन खिफि हंला औ सना आंबो नोंखौ बे जोनोमाव मोननाय नंला आइयानो आंखौ होनाय नङा थौदो सना आंबो थैनो राजि नोंजों लोगोसे सोरगो मायापुरि रायजोआव सानैजों आलो गोजोनै रायजो जायै दिनि सना रायजो जायै दिनि बे मुलुगाव जों सानैनि मोजां मोनलायनायखौ रावबो बुजिया सना रावबो बुजिया बेखायनो आंबो थांना थानो गोसो गैला सना थांना थानो गोसो गैला औ सना थौदो बिदिबालाय औ मादै रावबो गैया नामा न'आव औ दङ र' माबेमोन बाबु मादैलै नोंसिना दादा खिफि हंलाया सोरबा सासे सिख्लाजों फासि नांना थैफाबाय मादै मा बुंखो नों आंनि फिसा खिफि हंलाया फासि नांना थैबाय सासे सिख्लाजों औ मादै बेखौनो खोन्थाफैदोंमोन आं बहा आरो बबे जायगायाव बै लामा सेरनि बिफाङाव मादै
मादै फैदो जावैसो हाबानि थाखाय रेडि खालामजोबखाबाय आङो थाब फैदो औ दे आयै औ दे बिदिबालाय दोनथ'नोसै जावैसो सना दे औ दे आयै औ ओइ मादै औ माबे मादै नोंसिना आब' लामब्राया सासे सेंग्राजों फासि नांनानै थैबाय मा बुंखो नों हो आंनि फिसाजोआ फासि नांनानै थैबाय सासे सेंग्राजों औ मादै बेखौथ' आङो दर फांथेनानैसो दोनदोंमोन बे बोरै बायरायाव ओंखारलांनो हाखो आंना फिसाजोआ न'आवनो दं आं दर फांथेनानै दोनखादों बे सोरबासो जागोन फासि नांनानै थैनाया मादैया नोंनि फिसाजो नङा सानदोंबा थांनानै नायनायबानो जाबाय बै लामा सेरनि गोजौ बिफाङाव मा बे बोरै जानो हाथावगौ आंखौ मानो गारना थांखो फिसा दा नोमफाया नोंनि बारै खोनाब्ला मा जागोन बेथ' खामानियावसो थांदों फिसा नों मानो बिदि खालामना लाखो सासे सिख्लानि थाखायनो नोङो फासि नांनानै थैबाय फिसा जोंनि बारै जेबो सानासै नोङो जोंहा नों गैयाब्ला मा जागोन बे मुलुग संसाराव नोंखौ जोङो बिदि फोथायनो थाखाय फेदेराखैमोन फोलावाखैमोन फिसा रोंगौ रागौ लेखा फोरोंनानै गिदिर मानसि जाहैनो थाखायसो फेदेरदोंमोन फोलावदोंमोन फिसा नाथाय नोङो जों नोमा आरो नोम्फाखौ हांमाथा होलांबाय फिसा हांमाथा होलांबाय फिसा नों आंनि थाखायनो बिदि जिउ गारनानै थांबाय फिसा दासो बुजिजोब्बाय आंनिनो भुलमोन आंनिनो गोरोन्थिमोन आङो नोंनि गोसोखौ हमनो हायाखै फिसा बे हमनो हायैयावनो नोङो दिनै गावनि जिउखौ खोमानानै लाबाय ओइ फाफि हिन्जाव नोंनि थाखायनो आंनि फिसालायाबो थैनो गोनां जाबाय नोंनो फाफि नोंनो सुनि नोङो फिसाफोरनि मोजांनि बारै साननो रोङा जेरैबो धोनि गोरिबनि फारागथि गावनि बारैल' सानो नोङो सासे अन्थाइ बिखा बिमा नोङो सासे अन्थाइ बिखा बिमा नोङो नोंनि थाखायनो आंनि फिसालायाबो थैनो गोनां जाबाय आं मा होनबावनो आब' गासिबो आंनिनो गोरोन्थि आंखौ निमाहा होदो आब' आंखौ निमाहा होदो नोंखौ निमाहा होनो हाया आङो नोंखौ निमाहा होनो हाया आरो आंखौ आब' दालें बै समाव नोङो जोंखौ सिलाय फाथिलायदोंमोन आरो आंनि फिसालाया नोंखौ आइ लेंबा नोङो रागा जोंलायदोंमोन नों आंखौ आब' दालें सुनि नोङो फाफि नोङो मानो फैदों बेवलाय फिसाफोरनि मोखां नायनो थां नोङो गोख्रै ओंखारलां थैखांनानैसो गाबना मा जानो अन्थाइ बिखा बिमा नोङो फिसाफोरनि बारै जेबो साननो रोङै आंखौ बिदि दाबुंसै आब' आंखौ बिदि दाबुं गार फाफि सुनि आंखौ आब' दाहोनो होनखाबाय बेयाव मानो फैदों थां नोङो दासो गाबना जेबो लाब गैया सार आंनि बिसियानो दायनिगिरि बेखौ गिरफ्तार खालामदो जागोन दे बेनि थाखायनो आंनि फिसाजोआ थैनो गोनां जाबाय सार नोंखौ दायनिगिरिनि थाखाय पुलिस थानायाव लांनाय जासिगोन आंखौ हमथा आब' आंखौ हमथा आं थाङा आब' आं थाङा आंनि फिसाफोरखौ गारनानै हगार आं जेबो मिथिया बै समावबा नों जोंखौ बिदि खालामदोंमोन लांदो सार बेखौ फै बे नोंनि साजा बिमा नोंनि थाखायनो बेफोरबायदि जाथाया जानांगौ जानानै फैबाय नोंखौ दा पुलिसनि आखायाव हरनाय जाबाय आङो बिमा लांदो सार आंनि फिसाया जिउ खोमानानै लानांबाय बिमानि थाखायनो फिसा आंबो बासायफैनो हायासै नोंखौ फिसा